लामायानो ओरैबायदि नै माबायदि मोजां फुसिखाबाय बिरजे बिदि जानांगौ जायो बिदिसो लामा हाबाब सयथिनोबो देलाय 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 नालाय नोंसोर हाखानाया दे आं सोंनाय बायदि नार देलाय देलाय दे दे नालाय देलाय अ बिदि अ दि समाव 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 अ दि दे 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 जुर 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 र आं थांनि र' दे र' दे नारबाय आं इसोरखौ साला हैद बेबायदि नारनांबाय नै ओरैजाय आयौ रागा जोंथावथाव लामालै इफोरो एबार नांथाबबावगोन आं बोरलाय जारुबोरो बेबायदि लामाजों जुदि नांथाबा बोरै जानोलै नै ओंखायनो इयावबो नांखाथारनायखौ ओमफ्राय दे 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 आं दे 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 बेबायदि लामा हाबाब सयथिनोबो आं माने बिराद जोङो ओंखायनो बेफोरखौहाय आरोना बोसोर बोसोर जालांबाय ना लामा ना मा खुनु माबा गैया दा बे गोरबोनि बोथोराव नांथालायनाय ओमफ्राय जेरै खारोना थांजायो जेरै थाङो नालाय दा जोंनासो उफाय गैया नै सानदुं गोसायावनो बिदि जाबा बोरै जानो ना आग्लासो जागोन हा गारा आयौ बेखौ जिसुजों जावखुनासो दोननांगौलै र' रागा नङा ना नोंसोर नारायसो हाबायलै बैसोर सुनांसिगोनथ' ओरै जाबायदि गरमखा थानो हाखायाखै थेवबाबो गारिया नांथालायबाय बोरै जानोलै दाबायदि बोथोरावलाय आयौ हाबाब सयथिनोबो नायनोसै आं नै हाब्रु नांजोबबाय ना नै ए राम र' है हाब बेबायदि गरम बोथोरावसो बिदि गारि नारो मेंगुलायो नामा गारि गाखोनो आरो थमथमा टेक ना हायो बिसोरो आंबो सुनसै जेसेनो थानो हाया जानायसो नुवाखै गारियासो नांथाना होबावबाय बोरै जानोलै बिदिलाय देभलपआनो बोरै जानांगौ बिदिजोंलाय आयो हाबाब एबार दैलाव बोरै जागोनलाय दैलाव जालायो एसे जावखुदेरनासो होदेरनांसिगोनहाय गैयाथाय गैया रावबो आं आरोना नैबेखौहाय मोनसे आं बुंनो सानदों आरोना दायो आं माने एसे जोंबाय आरोना बोसोर बोसोर जोङो सोरनोबा वार्ड मेम्बारानो जा सोरनोबा जों प्रेसिडेन्टआनो जा बोसोर बोसोर भट होबोबाय दिनैसिम जों रायजोआ मा मोनखो आं दायो माने बुंनांगौ बायद'था जादों माने बेफोरबायदि सान्दुं गोसायाव जुदि लामाया थाबथालायनाय जानांगौबा बोसोर जाबाय मा ना जोंना बेयाव पलिटिकेल लिडारानो गैया ना सोरबा माबायानो गैया नामा बेवहाय खिन्थु ओरैनो जेनेबा माबा मोनसे जुदि इलेक्सन जायोब्ला गाव गावनि माबाफोरखौ नायदो माबायदि बुंनायफोरखौ आरोना खिन्थु दिनैसिम लाजिनांगौ माने गावनि बेजोंहाय थांलाय फैलाय खालामो बेफोर मानसिफोरानो खिन्थु दिनैनि समावहाय बेबायदि जानाङा मानेखि जेला माने पलिटिकेल फैयो बा इलेक्सनानो फैयो बेयाव नायदो माखासे लेक्सारफोरा माबायदि खिन्थु नैबे गावनि सिलानि गारायखौ नुदोंना नुवाखै बिसोर बिथांमोनहा आं माने दायो बुंनांगौ बायद' जादों माने गोलोम बोथोरावनो जुदि सान्दुङावनो बेबायदि जुदि गारिया जुदि नांथालायनां जुदि बेबायदि केपासिटि जायोब्ला होमबा माने बोसोर बोसोर बबाव थैना थाजोबखो नुवाखै नामा मानसिफोरा बेखौहाय जोंनि रायजोफ्रा माबायदि नोजोरजों थांदों रायजोनि माखासे माइन्डफ्रा बबाव दङ बेखौबो जों एसे नोजोर होनाया जोंनि थाखाय मोजां गाहाम होननानै आं सानो आरोखि दै रायजोफोर खिन्थु आं बुङाखैमोन दिनैसिम
बा मालाबाबो आं बुङाखैमोन माने खिन्थु जोंनि माखासे मानसिफोरा साननांगौ जे सोरनोबा माबा मोनसे होयोब्ला बोसोराव बोसोर फैयो खिन्थु माबा मोनसे सिमां लानानै बयबो खिन्थु गाव गावनि मोन्थाइखौ मोननानै बा मोन्थाइखौ साननानैथ' माबा मोनसेथ' साननानैथ' सोरनोबा माबायदि होनांगौ बेखौथ' नायनांगौ ना मानसिफ्रा खिन्थु गावजों गाव सोरबा माबानि थाइसे थाइनैनि बा बेदर होनायनि जौ होनायनि बेलायावहाय बायजानाया खिन्थु बेयो आंनि थाखाय मोजां नङा आरो जायाखै आरो माने जाथावनाबो नङा मानो होनना बुंबा माने जों उन्दैनिफ्राय बे जायगायाव थानानै पलिटिकेलनि फावनो हाबबोनाय मानसि बा जोंनो भट होबोनो मोननाय मानसि दिनैसिम खै बोसोर जालांखो दिनैसिम माने मथथे 60-70 बोसोर जालांबाय थेवब्ला माने बे लामाया दिनैसिम मानो जायाखै बेयावथ' माखासे जोंनि पलिटिकेल लिडारनि माखासे डेभेलप खालामनायाव बे पलिटिकेलनि माखासे आखाइ थायो नालाय आं बेखौ बुंदों आरोखि सोरबाफ्रा जुदि नांनो हागौ खिन्थु सोरबाफ्रा बुंगोन इलेक्सन समावहाय माने जोंनो हो जोंनि पार्टी जोंनि माबा माबि होननानै खिन्थु दिनैसिम माने बे लामाया जायाखै नङा होमबा ना रायजोफ्रा मा सानो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया थेवब्लाबो आं गारसावगौ दोननांगौ थेवबाबो आं बुंबाय एसे दिनैहाय माने ना गावनि थांफै लामाखौनो जुदि मोजांबा जुदि बानायनो हायाबा नों मालायखौ मा बिथोन होनो हानोलै नङा होमबा वा जाबायसै गरमबो जाबाय आङो खिन्थु लामाखौ कन्डिसनखौ नायनानै सोरबाफ्रा मिथिबाय जानांगौ नङा होमबा माबायदि जोंनि लामानि कन्डिसनफ्राहाय वा गरमजों जाबजों आङो खिन्थु आरो मालाबा आं बिनि सायाव मोजां आं भिडिअ लाबोगोन सोरबा पलिटिकेलनि सायावनो जा मायानो जा आं बुंगोन आरोखि एबारनिफ्राय बाय बाय